रेडी केमेरा रोल एक्शन। खोलो खोलो बार बारनायजों खानाय बिलाइ दोंनै दोंथाम बिरनायजों बेसे समायना नुदों नोंखौ। बैसोआव देरसिन मालाय मा जानो, फिसासा संसार जालांनो हाबानोथ' जाबाय। जेराव नों आरो आं सानैजों अनलायै अनलायै अनलायनानै अननायनि निजोरा बोहैहोनो हागोन। दिनै आं नोंनो आंनि गोसोआव सोमजिनाय बुंहां बुङाहां खोथाखौ नोंनो फोरमायनो सानदों। नैबे थां थां दुंनाय सान्दुंखौ समाय लानानै आं दिनै नोंनो खोथा होदों मैथास्रि। जेसेबांनो बे सान्दुंआ गोरा थां थां दुंदों, थिग बिदिनो आंनि नोंखौ मोजां मोननायाबो गोरा थां थां जानानै थाबाय थागोन। बिदिब्ला नोंनि आंखौ मोजां मोननाया सानाव दुंनाय सान्दुं बायदिसो आरो। सान हाबबानो जोबनाय, सान ओंखारबानो जाफिननाय। मानि नों आंखौ सानावल' मोजां मोनो, मोनानि समाव गुबुन दस्रा सिख्लाखौ मोजां मोनो। बिदि नङालै, नों खोथाखौ बुजि। आं एगजामपोलसो होदों नोंनो। बिदि समाय लानाया जायाबा गुबुन समाय लानोसां। जेसेनो सान आरो हर जाबाय थागोन, एसेबांनो आंनि मोजां मोननायाबो जालांबाय थागोन। दासो गोजोननाय मोनबाय आं सोमला। मोजां मोननायाव मुंखौ मख'बा गोसोआ गोजोननाय मोना आंना। दे एबारनिफ्राय मुं मख'थारला आं। बिदिसो जानांगौ दा, बिदिबासो गोसोखौ बेसेबांबा गोजोननाय मोनो आं। जादों दे एक्टिंआ। बांद्राय गोसो आवलिलायनाङा दै एक्टर एक्ट्रेसफ्रा। बे मोनसे सावथुननि रलसो, बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो नाजानाङा, नङाबा नैबे थाख्लायनि मान सनमान थानाय नङा। जागोन दे सार, आंना गोसोआ गोराखा। दे नेक्स्ट रल। जों सानैनि मोजां मोननाया गोरा जानांगोन। जेसेबांखि खैफोद आफोद फैया मानो सिफायनो हायै बायदि। नों गुबुन सेंग्राफोर बायदि दाजाखा। हाबाब जिरख'नाय, मानो गुबुन सेंग्राफोरजों रुजुयो नों आंखौ? बिदि बुंनाय खोनाब्लाथाय दानो लांनानै जुलि लाहैनोसो गोसो जायो आं। नाथाय आं बिदि नङा, एसेबां गाज्रि गोसो आंनाव गैया। आंना सनाया मोजांखा, मालाय बायदि नंखाया। एसेबां अननाय होनायाबो थिग नङा। बेखायनो बांद्राय अननानै आंनि गोसोआ मालाबाफोर सोलायलांबा आंखौ दाय होनो मोननाय नङा। जाबाय दे जाबाय, सानैबो बरिया एक्टिं खालामदों। उननि नेक्स्ट पार्टआवबो बिदिनो मोजां एक्टिं खालामबानो जाबाय। ओमफ्राय सार, गुन्दानि रलबो होदेरदोब्रा एसे। रमान्सल'जों बोरै जानांगौ जाखो? गुन्दानि एक्टिंखौलाय सोरथो खालामगोन? आंथ' गुन्दानि रलबो सोदेरनो हायो गोसोबा। आदै जोंब्लावखौ लानोसै नामा? बेहा गोरोंथार एक्टिंआव। दे माबार लेंहर। ओइ दाउथु जराफोर, खाथि खाथि जिरायना मा एसे गोदै गोदै खोथा रायज्लायदों? आंनोबो एसे खोनासंनो खाबु होदो ना। इस लाजियाबो बोरायनो। बिफानि समान मानसियानो बिदि खोथा बुंफैनो। देहाया बोरायदों मालाय मा जानो, गोसोआथ' दाबोनो सेंग्रायै दं। फै दाबो आंखौ जुलि लाफै। सना रुफाफोर बायदि आलो आलो दोनगोन आं नोंखौ। खामानिबो मावहोआ, माबो मावहोआ। नोंखौ बे लरगग' सेंग्राया मा जाहोनो हागोन? जुलिनि साननै सानथाम उनावनो हाजिरा मावनासो जानांगोन नों। बेखायनो दाबो सम दंबावो आंजों फैफिननायनि। बाबरे बाब आदै, एक्टिंआव गोरोंथार माथो नों। मानिनांगोनलै आदै नोंखौ। गोदोनि एक्सपिरियेन्सआनो दाबो दं नोंनाव। दिनै बेसिमानो जाथ'सिगोन नामा? आद्रा थानाय शुटिंखौ गाबोन खालामनोसैलाय। औ जागोन दे सार। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।